खुलुमबाय गिबियावनो बर' रादाब नायनानै मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। हाग्रानि मैदेरा आदार नागिरनानै सुबुं थाग्रा ओनसोलाव फैनानै उदखार खालामफैनाया गोदान खोथा नङा। फिन आरोबाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय लालपानि सिखारि दाङा साखाथियाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे बर' आइजोआ मैदेरजों गाथारजानानै खर' जनायजों लोगोसेनो उदैनिफ्राय बिबु गदों आरो बेजों लोगोसेनो साथाम सानथालि हारिनि हौवा सुबुंफोराबो गोब्राब जोखोम जादों। खनले बेबादि हाग्रानि मैदेरा फैनानै जिउ फोजोबलांनाया ओनसोलनि सुबुंफोरखौ गिखांनाय थासारि सोमजिहोदों। हाग्रामा महिलारिया जेब्लासिमहालागै BPFनि गाहाय दैदेनगिरि बिबानाव थागोन अब्लासिम UPPL आरो BPF दोलोआ माब्लाबाबो ज' जानायनि लामायाव फैनाय नङा। बे खोथाखौ बुंदों बिटिआरनि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथाङा फोरमायथिदों दि हाग्रामा महिलारि बिथांनो खालि मासिल' नांगौ आरो बिथाङा गोरोबलायनायनि खोथाखौबो बिथाङा बुजिया। BPF दोलोआ गावसोरनि गोहोआ बेसेबां दङ बेखौ गुबुन हान्जाजों सुनायना नायाखै। BPF दोलोआ थांनाय बिसायख'थियावबो हारसिङैनो बिसायख'थि गेलेदों। बिथांमोना बावदों जानो हागौ, नाथाय UPPL आरो BJP दोलोआ थांनाय बिसायख'थियावबो हारसिङैनो गेलेदों आरो बिसायख'थि गेलेखांनायनि उनावसो BJP दोलोजों ज' जादों। बेखायनो दासान्दि BJP दोलोआ हारसिङै बिसायख'थि गेलेनो फोसावनायाव जोंहा जेबो गिनांगौ गैया आरो सोरनिबा मदद मोनाब्लानो UPPL दोलोआ बिसायख'थि गेलेनो हाया, बे जानो हाया होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायदों गबिन्द बसुमतारी बिथाङा। गरसुक पुलिसनि जेआव नांदों सासे गान्जा फालांगिरि। गरसुक पुलिसआ सिग्रोमनाय हाबाफारिनि गेजेरजों गासै 30 केजि गान्जाखौ गंसे गारिनिफ्राय गरसुकनि फ्लाइअभार साखाथियाव हमनो हायो। हमजानाय गान्जा फालांगिरिखौ गरेस्वरनि दैथुन बर' होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो हानाय बादिब्ला इन्टेलिजेन्सनि सायाव बिथा खालामनानै SOG, WGPD आरो गरसुक PSनि मोनसे जथाय हान्जाया मैया फुंनि समाव गरसुक फ्लाइअभारनि साखाथियाव सिग्रोमनाय हाबाफारिनि गेजेरजों गंसे AA01ES991 नम्बरनि गारिखौ होबथानो नाजादोंमोन पुलिसआ, नाथाय पुलिसखौ नुनानै खारखोमानो नाजानाय समावनो गारिखौ होसोनानै हमनो हायो। सासे सानैल' नङा, गासै सा 27 सिखावफोरखौ सानसेनि गेजेरावनो हमनो हादों पुलिसआ। हाइलाकान्दि जिल्लानि गं 6 थानानि जथायै सिग्रोमनायनि गेजेरजों सिखावनि दोलोखौ हमनो हायो। बिसोरनिफ्राय खावनाय गंनै साखा खबब्रै गारि, इनभार्टार, बेटारि, बायदि रोखोमनि लहा आरो सिखाव खावनायाव बाहायनाय बायदि मुवा बेसादफोरखौबो बोखांनो हाबावदों। बे हमजानाय सिखावफोरनि मादाव हाइलाकान्दिनिफ्राय सा 12 आरो गुबुन ओनसोलनिफ्रायबो हमनो हायो। उत्तर प्रदेशनि गन्था जिल्लायाव गंसे बलेर' गारिया हरसे गोथौ हाखराव गोग्लैलांनायनि जाहोनाव गासै सा 11 सुबुंफोरा जिउ खहा जादों आरो सा 4 सुबुंफोरा गोब्राबैनो जोखोम जादों। मिथिनो हानाय बादिब्ला सा 15 सुबुंफोरा प्रिथिनाथ मन्दिरसिम थांनो थाखाय फैबाय थानाय समावनो कन्ट्रल गोमानानै बलेर' गारिया हरसे गोथौ हाखराव गोग्लैलाङो। बे जाथायनि उनाव जायगानिनो गामिनि सुबुंफोर आरो रैखाथि हान्जानि मददजों गोदोनाय बलेर' गारिनिफ्राय गासै सा 11 सुबुंनि गोथै सहफोरखौ बोखांनो हायो आरो जोखोम जानाय सुबुंफोरखौ साखाथिनि देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जायो। बे जाथायखौ लानानै गिबि मन्त्रि योगी आदित्यनाथआ खहा जानांनाय नखरफोरनिसिम गोथौयै दुखु मोननायखौ फोरमायदों आरो थैनाय नखरफोरनो 5 लाख राङारि अनसुंथाइ होनो थाखायबो फोसावदों। IIT मुम्बाइनि सासे फरायसाया हस्टेलनि बिल्डिंनिफ्राय बाज्रुमनानै गावनि जिउखौ अबथिरायै फोजोबनानै लादों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला IIT मुम्बाइनि साइन्स स्ट्रिमाव फरायनाय दिल्लीनि थागिबि 22 बोसोर बैसोनि फरायसाया हस्टेलनि बिल्डिंनिफ्राय बाज्रुमनानै गावखौनो फोथैनानै लादों। जाथाय जानाय उनाव फरायसाखौ साखाथिनि देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो नाथाय डक्टरा थैबाय होननानै फोसावो। नाथाय मा जाहोननि थाखाय बेबादि गावनि जिउखौ अबथिरायै फोजोबनानै लाखो बेनि गुबै जाहोनखौ दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। बर' हान्जाफोरा मिरु सोरखारनिसिम गांसे गोसोखांलाइ गथायदों। थांनाय माखासे सान सिगां अल बड' बारग' भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसन, अल इन्डिया बड' पिपुल, नेशनेल लीग फर बड'लेण्ड स्टेटहुड आरो इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेसन अफ आसामजों लोगोसे बुधबाराव मिरु आयेन आरो न्याय मन्थ्रिनो गांसे गोसोखांलाइ गथायदों। थागिबि बर' हारिजों सोमोन्दो थानाय उदां हादोरसा बड'लेण्ड सोरजिनाय, कार्बि आंलंआव थानाय बर'फोरनो ST हिल्स बिमुं होनाय, भारतारि रौनिया हान्जानि सिङाव मोनसे बर' रेजिमेन्ट सोरजिनाय बायदि दाबिफोरखौ लानानै बे गोसोखांलाइखौ गथायदों। अरुणाचल प्रदेशआव जनायनि सासे सुबुंखौ बुथारदों। मोनसे हान्जानि गाग्लोबनायाव अरुणाचल प्रदेशआव जनायनि धनेश दले मुंनि सासे सुबुङा जिउ गोमायो। नखरनि सुबुंफोरा जनायनि पुलिस थानायाव मोनसे गसर थिसनदों आरो बुथारग्राखौ गोख्रों साजा होनो थाखाय दाबि खालामदों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।